खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो दुर्गा फुजानि समावनो लामानि जाब्रथायजों साथाम बर' सुबुंनि जिउ खहा सालबारिनि हासरायाव गुबुन गुबुन जाथायाव गासै साथाम बर' सुबुंनि जिउ खहा जादों जिउ गोमानायफोरनि मुङा फारियै सुबेन बसुमतारी 60 बोसोर बैसोनि दैमा बसुमतारी 19 बोसोर बैसोनि आरो सुजित बसुमतारी 17 बोसोर बैसोनि मोन्नैबो जाथाया बाक्सा सालबारि हासरायाव जादों रिपर्टनि बायदिब्ला 60 बोसोर बैसोनि रुपहि बागमारानि थागिबि सुबेन बसुमतारी बिथाङा गुबुन सासे सुबुंखौ दोनहैखांनानै फैबाय थानाय समावनो मटर साइकेल आरो स्कुटिनि गेजेराव सौग्रावलायनायाव बिथाङा गोब्राबै जोखोम जादों लोगो लोगोनो बिथांखौ फाहामथायनि थाखाय बरपेटानि फाखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै गुबुन मोनसे जाथाया गंनै मटर साइकेलनि गेजेराव सौग्रावलायनायाव जानो मोन्दों हासरानि एलपि स्कुलनि खाथियाव जादों बे जाब्रबथाया मिथिहोनाय बायदिब्ला जाब्रबथायजों 19 बोसोर बैसोनि दैमा बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमादों आरो गोब्राबै जोखोम जानाय सुजित बसुमतारीखौ फाखरुद्दिन आली आहमेद देहा फाहामसालियाव थिसननाय जादोंमोन नाथाय बिथांखौ रैखा खालामनो हानाय जायाखै बाक्सानि बे जाथायनि अनगायैबो गुवाहाटियावबो गोबां जाब्रबथायफोर जादों जेराव सानै बर' सुबुङाबो गोब्राब जोखोम जानो गोनां जादों जेरावनाखि दुर्गा फुजाखौ जाहाथे गोजोनै खुंफुंनो हायो आरो निसायाव थानानै जाहाथे गारि मटर सालाया बेनि थाखाय आयेन बानायनानैबो होनाय जादोंमोन अब्लाबो निसा लानानै गारि मटर सालायनायनिफ्राय गोजानाव दोननो हायाखै सुबुंफोरखौ गुबैयै लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गुवाहाटिनि बरसापारायावबो बेनिनो सिखार जानो गोनां जादों सानै बर' सुबुङा निसा लानानै गारि सालायनानै गंसे स्कुटिखौ सौख्रांनायजों गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों बिश्वजित बसुमतारी आरो गुलाधार बर' मुंनि सुबुङा आइ बिमा दुर्गा फुजानि बेरायबाय थानाय समावनो बरसापारानि साखाथियाव थानाय नीलाचलपुराव हरनि 2:30 जादों बे जाथाया साखा खब्रै गारिया स्कुटिखौ सौख्रांनानै 50 मिटारसो जानथायसिम लांखारदों जायजों स्कुटियाव थानाय बिश्वजित बसुमतारी आरो गुलाधार बर'आ गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों गोब्राब जोखोम जानाय थासारियाव बिथांमोनखौ गुवाहाटिनिनो हायात देहा फाहामसालियाव थिसननो गोनां जादों साखा खब्रै गारि सालायग्राफोरा जौ गान्जा आरो ड्राग्स लानायमोन होननानै मिथिनो मोन्दों होननानै फोरमायथिदों गुवाहाटियाव बेबायदि जाथाय जानायनि अनगायैबो गोबां जाब्रबथायफोर जादों बे फुजानि समाव चिरां जिल्ला बिजनी लेद'पारा बाजारनि खाथियाव थानाय आइ दैनि सायाव रायजो राजानि थाखाय औवानि दालांखौ बेखेवनानै होबाय जांख्रिखां क्लाबनि बानजायनायाव दरबा गामि लोगो नांनानै बे औवानि दालांखौ बानायदों बे औवानि दालांनि गेजेरजों रोजा रोजा सुबुंफोरा हान्था मेला थांलाय फैलायाव जोबोद गोरलै जायो बे दालांनि गेजेरजों लेद'पारा बाजारनिफ्राय थोंजोङै हाग्रामा दालां जानानै बङाइगावआव थांलाय फैलाय जानो हायो जाय रायजो राजानि थाखाय जोबोद सर्टकाट अदेबानि लामा बारस'नाय जायो नङाबा बिजनी ओनसोलनि गोबां बर' गामिफोरा बङाइगावआव फैनो थाखाय गिदिंनानै थांनो गोनां जायो फोरमायथिनाय बायदिब्ला बिजनीनि लेद'पारानिफ्राय हाग्रामा दालां जानानै बङाइगाव फारसे थांनाय लामायाव आइ दैनि सायाव थांनाय 2012 मायथाइनिफ्रायनो औवानि दालांखौ बेखेवनानै होनाय जाबोदों दैज्लां बोथोरनि समाव दैबाना जानायनि थाखाय बे औवानि दालांखौ दोनथ'नाय जायो आरो मेसें बोथोर फैयोब्लानो फिन रायजो राजानि थाखाय बे औवानि दालांखौ बानायनानै गोदानै बेखेवफिननानै होनाय जायो जाय औवानि दालांनि गेजेरजों सानफ्रोमबो गोबां सुबुंफोरानो हान्थियो जेरै सानफ्रोमबो मैगं थाइगं फानहैग्रा आइजोफोर बङाइगाव कलेज इउएन एकाडेमि डन बक्सआव थांग्रा फरायसाफोर बेनि अनगायैबो 150सो बिआरपिएलआव मावहैग्रा मावथिफोर बेफोरनि अनगायैबो जायनाखि बिजनीयाव मोजां नार्सिं हम गैया बेनिखायनो बङाइगावनि गुबुन गुबुन देहा फाहामसालियाव फैनाय बायदियाव रायजो राजाफोरखौ गोबां मदद होयो बे औवानि दालाङा नाथाय दैज्लां बोथोराव दैबानानि थाखाय दोनथ'नो गोनां जायो बेनिखायनो बे जेंनाखौ सोलिफु सोरखारा अरायनि थाखाय जाहाथे सुफुंनानै होयो बेनि थाखायबो खावलायहरो आरो बेखौ मावफुंनानै होयोबा बे सोरखारनि अननाय होनानैबो सानगोन होननानै बुंथियो रायजो राजाफ्रा फोरमायथिनो गोनांदि औवानि दालांखौ बिजनी जिल्ला इउथ बिपिएफनि दैदेनगिरि डिम्बेश्वर बर'नि आखाइजों बेखेवनानै होनाय जादों आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कप 2023 फिन भारतनि देरहासारनाय बाथि खेबनि थाखाय भारतनि हान्जाया आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कप 2023 देरहासारनो हादों धर्मशालानि HPCA स्टेडियामाव खुंजानाय आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कप 2023 भारत आरो निउजिलेन्डनि गेजेराव गेलेनाया जादोंमोन जेराव भारतनि हान्जाया 4 विकेट्सआव निउजिलेन्डखौ फेजेननानै देरहासारनो हादों
आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कपआव भारतनि हान्जाया निउजिलेन्डखौ फेजेननाया 20 बोसोरनि उनाव बेयो गिबि खेब। भारतनि हान्जानि गेलेगिरिफोरनि गोख्रों गेलेनायनि गेजेरजों देरहासारनायखौ मोनफुंनो हादों, जेराव मुंदांखा गेलेगिरि आरो राफोद गेलेगिरि विराट कोहली बिथाङा 95 रान बानायनो हादों आरो भारतआ गासै 274 रान बानायनो हादों आरो निउजिलेन्डआ 273 रान बानायनो हादों। आईसीसी मेन्स क्रिकेट वर्ल्ड कप 2023 आव भारतनि हान्जाया देरहासारनो हानाया भारतनि थाखाय बेयो 5थि खेब, जेराव भारतआ मोनबाबो गेलेनायाव देरहासारनायखौ मोननो हादों। गिबियाव अस्ट्रेलियाखौ फेजेनदों, बेनि उनाव आफगानिस्तान, बेनि उनाव बांलादेश, पाकिस्तान आरो दा निउजिलेन्डखौ फेजेनदों। भारतनि हान्जाया मोनबाबो गेलेनायाव देरहासारजोबनो हानायनि थाखाय देरहासारनायनि फारिलाइयाव सेथियाव जायगा मोनबाय आरो निउजिलेन्डनि हान्जाया मोनबा गेलेनायनि मादाव मोनब्रैखौ देरहासारनो हानायनि थाखाय फारिलाइनि नैथियाव जायगा मोनबाय। इजराइल आरो पेलेस्टाइनाव जानाय दावहायाव भारतआ सुबुंथिनि फाव लादों। अदेबानि पेलेस्टाइन हादराव आंखाल जानायखौ सुफुंनो थाखाय जानाय मुवा बेसादखौ भारतनिफ्राय दैथायहरदों। जेनाखि इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो थाद'नायनि मुं लायाखै। फारसेथिं इजराइल हादरा गाजायाव जानाय आदारजों लोगोसे दै आरो मोब्लिब दैथायहरनायखौ बन्द खालामदों। बेनिखायनो गाजायाव दा गोबां जानाय लोंनाय आरो मुलिनि आंखाल जानानै दं। बे खैफोदनि समाव पेलेस्टाइननि सुबुंनि सायाव अननाय दिन्थिदों भारतनिफ्राय। भारतनि मिनिस्ट्रि अफ एक्सटार्नेल एफेयार्सनि बुंथिगिरि अरिन्दाम बागची बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला इन्डियानि एयारफर्स C-17नि गेजेरजों फ्राय 40 टनसो गोनां जानाय मुवा बेसादफोरखौ पेलेस्टाइननि गाजा फारसे दैथायहरनाय जादों। 40 टनसोनि मादाव 6.5 टना मुलिफोर, जेरै जोखोम जानायाव बाहायग्रा मुलि बायदि बायदि। बेनि अनगायैबो टेन्ट, उन्दुनायाव बाहायग्रा मुवा बेसाद, जानाय आदार आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ भारतनिफ्राय दैथायहरदों। गुबुन फारसेथिं इजराइल हादरनिफ्राय गाजाखौ थांखिनानै गाग्लोबनाया थाद'नायनि मुं लायाखै। दा फिन गाजायाव थानाय गंसे मस्कखौ गाग्लोबदों। इजराइलनि डिफेन्स फर्सआ फोरमायथिनाय बायदिब्ला इन्टेलिजेन्स रिपर्टनि सायाव बिथा खालामनानै गाजायाव थानाय आल आनसार मस्कनि सायाव गाग्लोबनाय जादों, जाय मस्कखौ हामास उदखारि हान्जाया गावसोरनि मिरु खालामनानै लादोंमोन होननानै फोरमायथिदों आरो बे मस्कनिफ्रायनो हामास उदखारिफोरा इजराइलाव गाग्लोबदोंमोन होननानैबो फोरमायथिदों। दा आल आनसार मस्कखौ गाग्लोबनायजों उदखारिफोरनि गोबां हाथियार आरो कम्पिउटार बायदिफोरखौ फोजोबनो हाबाय होननानैबो फोरमायथिदों इजराइल डिफेन्स फर्सनिफ्राय। रिपर्टनि बायदिब्ला इजराइल आरो पेलेस्टाइनाव जानाय दावहायाव मोन्नैबो हादरनिफ्राय दासिम फ्राय गासै 5,000नि गोबां सुबुङा थैनो गोनां जाबाय, जेराव बिमा-बिफा थैजानायनि थाखाय उन्दै गथ'सा आरो गोरलै गथ'साफोरखौ आलाय-सिलाय जानायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं पेलेस्टाइनाव देहा फाहामसालियाव सुबुंजों बुंफबनायखौबो नुनो मोननाय जादों। गोबां सुबुंफोरखौनो जोखोम जानाय थासारियाव आलाय-सिलाय फाहामथाय लानायखौ नुनो मोननाय जादों। हाग्रायाव बेरायनो थांनायावनो खैफोद। हाग्रायाव बेरायनो थांनायावनो 4 बर' सुबुङा हमजानो गोनां जादों हाग्रा बिफानजों। हादान सिफायनो फैनायनि सन्देह खालामनानै हाग्रा बिफाना हमदों 4खौ। बे जाथाया चिरां जिल्ला भारत-भुटान सिमा रिपु रिजार्भ फरेस्टआव जादों। हाग्रा बिफानजों हमजानाय 4नि मुङा फारियै सुबि बसुमतारी, अबिनाश बसुमतारी, गमना बसुमतारी आरो महन्त बसुमतारी। बिथांमोनहा चिरां जिल्ला रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि थागिबि। फोरमायथिनाय बायदिब्ला 4नि मादाव सासेया साइकेलजों आरो गुबुन 3 मटर साइकेलजों थांदोंमोन आरो हाग्रायाव सौहैनायनि उनाव थाइगिर फिथाइ जादोंमोन। बे समावनो हाग्रा बिफाननिफ्राय फैनानै बिथांमोनखौ हमनानै लानानै थांदों आरो हादान सिफायनो फैनायनि सन्देहआवनो बिथांमोनखौ हमनानै लांदों। उनाव गामिनि रायजो राजा आरो गावबुरानि साखिनि गेजेरजों उदां जाफिननो हादों 4 बर' सुबुङा। सांग्रांथि होनो गोनांदि दानि थासारिया बारा मोजां नङा। हाग्रायाव ओरैनो थांनायावनो सन्देहजों नोंथाङा माब्लाबा समाव गुलिबो गावजानो हागौ। बेनिखायनो गाव गावनि गाहामनि थाखाय आरो न'खरनि गाहामनि थाखाय सांग्रां जानानै थानाया गाहाम। मानोना जायाखै नङा, बेबायदि जाथायाबो जोंनि बिटिआरआव जाबोदों। उदालगुरि बियाब बाथौ लाइमोन आफादनि 21थि सावराय जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। उदालगुरि बियाब बाथौ गौथुमनि सिङाव थानाय थुरिबारि बाथौ थानसालियाव 21 आरो 22 अक्ट' साननैनि हाबाफारिजों 21थि सावराय जथुम खुंदोंमोन। बर' हारिनि थांनानै थानायनि थाखाय धोरोमखौ फोथांनानै लाखिनाया गाहाय बिबान। जोंनि लाइमोनफोरा बाथौ धोरोमखौ इयुनाव गोजौ फारसे लांनाय आरो मोजाङै दैदेनलांनायाव गिलिर बिबान दं होननानै बुंथिदों बाथौ धोरोमनिफ्राय। लोगोसे बुंथिबावदों दि गुबुन हारिनि धोरोम जेरै दुर्गा फुजा, लोक्षि फुजा बेफोराव आलां-फालां बेरायालासे जों जोंनि आसार खान्थि बायदि बायदिखौ जथुम्मायाव फैनानै गोबां गियान आरजिफैनो हायो आरो हारियाव एसेब्लाबो बिहोमा होनो हायो होननानै फोरमायथिदों। लोगोसे बुंथिबावदों दि धोरोम गैयालासे फरायसालियाव सोलोंथाइ लानानै
डिग्री लानानैल' गियानि आखल आखु दानो हाया धोरोमनि आसारखान्थिखौ फालियोब्ला जिउआव मोजां मानसि जानो हागोन होननानैबो बुंथियो। बेनि अनगायैबो बिमा माहारिया गाव गावनि गथ'खौ मोजाङै दैदेननाया जोबोद गोनांथि दं। आथिखालाव माखासे लाइमोनफोरा समाज बिजों आरो मबाइल बाहायनानै गाज्रि लामाजों थांगासिनो दङ। बिथांमोननि जिउखौ धोरोमनि गियानजों मोजां लामाजों लांनो हायो होननानैबो फोरमायथियो बाथौ धोरोमनिफ्राय। दुर्गा फुजा खुंफुं आफादा आसामनि दाब दाब जायगायाव बेंगलि रावै बेनार लागायनायखौ लानानै दुर्गा फुजायाव दुंहाव थासारि। नगाव शास्त्री नगर ओनसोलाव दुर्गा फुजा खुंफुं आफादा बेंगलि रावै बेनार लिरनायखौ बिसिनानै गारदों बिर लाचित सेनानि सोद्रोमाफोरा, जायखौ लानानै फुजा खुंफुं आफादनि सोद्रोमाफोर आरो बिर लाचित सेनानि सोद्रोमाफोरनि गेजेराव दुंहाव थासारि जादों। उनाव पुलिसा फैनानै थासारिखौ सामलायफैनो गोनां जादों। डिब्रुगड़ावबो गंगापारा फुजा कमिटिया खालि बेंगलि रावैल' बेनारखौ लिरदों, जायखौ लानानै हेंथा होदों आसुनि सोद्रोमाफोरा। आसुनि सोद्रोमाफोरा थांनानै बेनारखौ बोफाय बोसि खालामहैदों आरो बेबायदि खालामनायनि सायाव बिथांमोनहा फोरमायथिदों दि फुजा खुंनायनि सिगांनो बिथांमोनहा असमिया रावजों लिरनो थाखाय खावलायखादोंमोन। गुबुन रावजों लिरनायनि अनगायैबो जाहाथे असमिया रावजोंबो लिरफादेरो, जायनाखि बेयो आसाम, बेनि थाखाय गासैबो खुंफुं आफादखौ बुंथिखानाय जादोंमोन। नाथाय माखासे फुजा खुंफुं आफादा बेखौ फालियाखै होननानैबो फोरमायथिदों, जायनि थाखाय बे राहाखौ लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। आइ बिमा दुर्गा फुजानि समावनो गोख्रों बांग्रिं मावदों। आइ बिमा दुर्गा फुजानि समावनो नेपालनि राजथावनि काठमान्डुआव 6.1 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदों। काठमान्डुनि धादिं जिल्लायाव मैयानि सानाव फुंनि 7:39 बांग्रिं मावदों, जायजों नेपालाव गोबां धोन सम्पति खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला मैयानि सानाव 6.1 मेगनिटिउडनि बांग्रिं मावनायजों रावबो सुबुंनि जिउ खहा जानायखौ मोनथ'नाय जायाखै, नाथाय गोबां न' बां लामा सामाफोरा खहा जादों। रिपर्टनि बायदिब्ला गं 20 न'फोरा बायदों आरो 75नि गोबां न' बां लामा सामाफोरा गावब्रादों। 6.1 मेगनिटिउडनि बांग्रिं मावनायजों न' बां बायनाय आरो गावनायफोरनि अनजिमाखौ साननाया दासिमबो जागासिनो दं। बेनिखायनो न' बां खहा जानायफोरनि अनजिमाया आरोबाव बांबावनो हागौ होननानै मिथिहोदों। रिपर्टनि बायदिबावबा काठमान्डुनि धादिं जिल्लायाव 6.1 मेगनिटिउडनि बांग्रिं मावखांनायनि अनगायैबो गोबां खेब एसे एसे बांग्रिंआ मावबाय थादों। बेल' नङा, नेपालाव बांग्रिं मावनाया मैयानि सानावल' नङा, गोख्रों सोमावथायजों बांग्रिं मावनाया गोबां जाफ्लेबाय थायो। जेरै थांनाय 2015 मायथाइयावबो नेपालाव 7.8 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन, जायजों 9,000सो सुबुंफोरा गावनि जिउखौ खोमानो गोनां जादोंमोन आरो गोबां सुबुंनि जिउ गोमानायनि अनगायैबो गोबां न' बां आरो गेदेर बिल्डिंफोराबो बायनानै थेर बेथेर जादोंमोन। गोजोन्थों खौरां। बङाइगाव जिल्ला मानिकपुरनि मानास अट' श'रुमा लनकाम एक्सचेन्ज मेला खुंनो आखायाव लादों। फुजानि थाखाय जोबोद मोजां अफार होदों मानास अट' श'रुमाव। नोंथाङाबो फुजानि थाखाय मटर साइकेल बा स्कुटि बायनो सानदोंब्ला मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। नोंथाङा जुदि गोजान जायगानिबा बा मानिबा जाहोनाव श'रुमसिम फैनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ लांफैनो हायाखैबा नोंथाङा जिंगासिनांगौनि जेबो गोनांथि गैया। मानोना मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांनि थाखाय हम डिलिभारिनिबो राहा खालामनानै होदों। बेनि अनगायैबो जायखिजाया कम्पानिनि गोजाम मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा सोलायनानै बे फुजानि समाव गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन। बेफोरजों लोगोसे नोंथाङा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोननो हागोन, जायखिजाया गारियाव टेंकि आबुं जाजासे थाव मोननो हागोन आरो गोबां खाबुफोरखौ नोंथाङा मोननो हागोन। फुजानि थाखाय गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायनो थाखाय नोंथाङा थांखि दंब्ला बेनो नोंथांनि थाखाय साबसिन खाबु। नोंथाङा गोख्रैनो मानिकपुराव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय गोदान मटर साइकेल बा स्कुटिखौ बायनो हागोन। माबाफोर मिथिबावनो हास्थायोबा 9101272776 नङाबा 7002601255 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।